या फावो गरीखा साल तैका तलावा सकफाइजाक बसकांनि 2023 विधानसभा चंमारिनि हरजलाय निनांजाक हास्तेनि थंग्रं कामे आगलिनि चाबी साबनि यागो ओंनाय खाकसा बखाक मंत्री अक्रा बिप्लब कुमार देवनि एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा ते खाकसा बखाक बुबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लाइन एडिसि आमसाइव बीजेपीनि एक्सट्रा माइलेज अंगै बासाजाक बीजेपीनि स्टेट वाइस प्रेसिडेंट पतल कैना जमातियानि ग्रेटर यूनिटी एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरानि नाहारमंग लुको हामजाक मंगमानै तंगो मंत्री अक्रा बिप्लब कुमार देव ते खाकसा बखाक थानसानि खरांगो वन लास्ट फाइट ग्रेटर त्रिपुरा लैंड नि चौबाव एडिसि आमसाइ निनांगै तंगो बुबाग्रा रोंथोंनि अ बाटायलायमंगो एसेंब्ली नि रांसाकनि खुरिगो साबो आचुकनो आबो जरासिमिनो कक सानाय बसकां 2023 विधानसभा चंमारिनो नाहरै सालब्रुमब्रुमनो बायबै तंगो केबेंनाय बदल रकनि नुखो मंत्री अक्रा बिप्लब कुमार देवनि सामुंनो खाफुरजागै बीजेपीनि बाना रमै तंलायो जुदा जुदा थायो सांग्रं सालो हायनो हाय एमपी मंडलनि 182 नुखोगनि 567 वोटर बीजेपी बदल गोरोंलायखा आबोनि बिसिंगो 85 नुखों त्रिपुरा मथा 73 नुखों आईपीएफटी ते सीपीआईएम नि 24 नुखों बीजेपी नि बाना रमलायफायखा बदलनो हामजागै फायनाय रगनो बदलनि बाना याफारै बाना तत्रा कानरै खरगो थुपि थुब्रवै लाम सगलायखा बीजेपी नि एमएलए रामपद जमातिया बीजेपी नि स्टेट वाइस प्रेसिडेंट पतल कैना जमातिया आकोसं बिरे रिपोर्ट कखरां।